बाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेल जाना गासिखौ बरायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय तामुलपुर हालामनि गयबारि गोजोन फोथाराव जानाय नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेशल कन्भेन्सन आरो बे स्पेशल कन्भेन्सननि गेजेरजोंनो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बे बिबानफोरखौ बेवहायनो दाफामनाय जादों आरो बेवहायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां प्रमद बर' बे बिथाङा नैबे समाव आजिरा लाबाय। बेनि जायगायाव बिथां दिपेन बर'खौ गोदान एबसुनि आफादगिरि महराव सायख'बाय। दा बेवहाय आफादगिरि प्रमद बर'खौ जोबोद नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो लोगोसेनो नैबे ओनसोलनि सुबुंफोर आरो दुलाराय आसामनिनो बिबानगिरि बिथांमोना बिथांखौ नागारजानो बादोंमोन। हयथ' जोंबो बादोंमोन बिथांखौ नैबे बिबानाव थाजानायखौ लुबैदों, नाथाय सम आरो थासारिखौ नायनानै बिथांखौ बे बिबाननिफ्राय बिथाङा बिबानखौ आजिरा लाबाय। थ' बिथांखौ गुबुन गुबुन जायगानि आरो बिबानगिरि बिथांमोना दुखुजों बिथांखौ बरायदों, दुखुजों बिथांखौ जोबथा बुब्लिसिम मान बावदों, जोबोद गाबदों सुबुंफोरा, जोबोद दुखुजों बिथांखौ नैबे समाव बिदाय होदों। बे बिदायनि बुब्लिनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन। बेवहाय बिथाङा जोबोद दुखु मोननायजों बायदिसिना बिदिनो गावनि जे एक्सपिरियेन्स आरो गावनि खामानि मावनाय बेखौ बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो नैबे जाय बिबानगिरिफोरा नोंथांमोना मोनथिगौ, जाय बिथाङा प्रमद बर'आ नैबे बर'नि खायसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे बेसे थैज्रबहांनाय फरायसा आफाद बेखौ बिथाङा गोख्रों खालामदों आरो बिथांनि बिहोमाखौ गोबां सुबुंफोरानो हयथ' मोनथिदों, जायनि जुनै बिथांखौ बे बिबाननिफ्राय थांनायाव जोबोद दुखु मोनदों, आंबो दुखु मोनदों। थ' नोंथांमोननो आङो बे नैबे जोबथा बुब्लियाव बिथांखौ नैबे बिदाय होनाय बेनि नुथायखौ दिन्थिगोन। जोंबो जोबोद दुखु मोनदों। थ' लोगोफोर नोंथांमोना नायदो, आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बिथां गेदेमा सुबुंखौ बिदाय होनाय नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनोसै। थ' नायदो लोगोफोर। आं बिमा बिफा गोमाजानाय बायदि मोनबाय।
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ